लोगोफोर देर बिलाव बायनानै जाहैनांगौबा दरसेयावनो थाखानो माथो नै बिथाङा फोरमायदों न' मा मानसिया ओमफ्राय हारसिं गिदिंलागासिनो आं 이거야? 아직 앞탈래 내 살려보겠어 सानदुंआ जानोसै आरो बावनो जायगाखौनो मोनासै ना लोगोफोर बायनो जानोसै नै उफाय गैला जि ओमफ्राय जायगाखौ मोनासै नालाय जोङो माबा बिरनो सिखिरि नायनोबा अ नै फैगासिनो दं मालाय लोगोफोर बिरबोगासिनो दङ नै जोंनि खाथियावसो बाग्लाय फैगोन बे ना बाहायनो बारा गोजान नङा नामा नै जोंना लागायहांबाय आयौ बेवाया आयौ बिदि जायो नै दैयाथ' गुदुंसो दै गुसु लाबागना बे माबानि थाखायनो दाउबो फैयामोन दाउबो फैयामोन नो बेखौ लोगो लाबाय थायो आंथ' भिडिअखौ देखायगार नै रायखुमादों होननानै मामा दुरावबा बालु गोसा नामा गराय गारि फैबाथाय गाखोथारदों बोला फाथारनांगौ बिदिनो आं सोरबा नुदोंमोनलै नाब्लायाव गुदुंना लादों न' बहुत नाब्ला नांला बिदिसो नाला आं रन बालाय सिबलाबायनो हागौ आं रन गैयाला बिदैजोंसो गोथाव जायोलै दाबा बिलि थिनाफोर बा बोथोलाय लोगो मा होनदों फैदो नै लोगोफोर मामिया होयो जरै गाखोनो होनदोंमोन नालाय गरायखौनो गाखोबाय मा गराय गारि गाखोबाय ना बेखायनो जरै गाखोनो होननानै न'निफ्रायनो गाखोनो होनदोंमोन नालाय गराय गाखोबाय ए बै हासुग्रा नङा जिनायसोदां नुहुरलायनायसो हनै खोबथेनाय नङा बै हासुसिफोर बिथिं दंना अफाय नै खाथियाव फैथारबाय नै लोगोफोर बेरायनो अफा ए दङ दा हाजो बेहायनो थायो दा नावआवनो गोथाव लानोबा बैयाव लाहैदो थाबाय र' गलांबा मा जानांगौ बोरैबा आं गिलायबो लांहाय लोगोफोर गाखोनो बोरैबा मोनो गाखोनोसै आरो होमबाबो फैबाय नालाय फैबाय बेहायलाय मा ना बिदियावबो गाखोयो ए ना ना हमग्रा ए मोनसे खालि दंमोन आंनाव हौवाफ्रा फैथ'वाखै दबुं जाव होनसै नायलाय बेहाय नायलाय दबुं जाव होनसै नाव गाखोनाया फिसाजा गराय गारिखौथ' गाखोनो मोनखाबाय गैया जोरैसो गाखोनो होबाय थादोंमोन आंना फिसाजा मा होनदों गैया जरै गैया बेनो गाखोमारबायना बेवहाय जोङो
đi ai đi thật sâu tập dầu nữa lại nữa mà aku home lại không là đấy mua bên con home nó lấy trà đừng bắt chặt thấy theo con bác lari